बिसोरखौ फुजा देखायनो लांगोन साननानैनो नै जोबलायलांसिगोनसो लांनायानो जायासै नायनोसै दिनैहाय नायाबा थानो नङा बायदिसो मोनदों आङो अखा हादों नालाय ओंखायनो रावबो गैयाबो बिदि लाग्रा ओंखायनो आरोना बाजैमोन दंफैयोमोन बाट बाजैमोना दिनै गुवाहाटियाव थांथ'दों फादारनि माबा मोनसे खामानि दङ आरोना ओंखायनो थांबाय बिसोरो दायो फैफिनगोन आरो लोगोसे दिनै बाजैनिबो बार्थडे दङ नायनोसै बार्थडेखौ सेलिब्रेट खालामनाय जायोना जाया मानो होनबा बिसोरबो गुवाहाटियाव थांदों नालाय सफैनायाबो मा समाव सफैयो जेबो थाल गैया ओमफ्राय फुजायावबो नायनोसै अखा हादों नालाय थांनायबो जानाय नङा जानो हागौ गथ'फोरखौ बेजोंनो बुरखायबाय आरो खिन्थु फैगोन बोसोरावथ' लांखाथारनांगोन बिसोरो खोथाबो बुंनो रोंनाय जागोन नालाय उफाय गैया लांनो नांगोन फैगोन बोसोरावहाय फुजायावहाय लांनो मोना मालाय मा जानो बिसोरखौ आङो ड्रेसखौ गानहोबाय गानहोनानै दायो फट' खेबनोसै आरोना बिराद गोब्राब बिसोरखौ फट' खेबनायाबो माने नै आं दासिमबो माने दुगैखांनायनि उनाव देलायनोनो मोनाखै बाट जेबो नङा बिसोरखौ फार्स्टआव खेबग्रोनोसै गानहोबाय बाट लेथ्रा जाबावबायसो बिसोरो नै बेहा आरो बिथिंजाय सासेयाबो देलायदों बिब'आ ओमफ्राय नै सासेयाबो मैलासो जाफिनलायसिगोन बोरो तानिशा आइ मा जादों न' जाया बिदि जाया जि माबा जाया दे फट'शुट खालामसै जों दे नै फट'शुट खालामनो रेडि जाबाय बोरो दे बोरो रिधिमा तानिशा नै आरो दे बेलेग पस हो दे तानिशा रिधिमा ये नायदो मिनि दे मिनि ड्रामा नै फट'फ्रानो ये साय सोरजों फट' शुट होनबाथाय जेबो जाया बिसोरजों फट' शुट खालामनाय माने मा होनगोनलाय मोनथिला आङो दावहासो ओमफ्राय जोङो दायो नै फुजायाव थांमारनोसै बायै देलायबाय जोङो बयबो रेडि जाबाय रावबो गैयियावनो फुजा जाना फैनोसै जोङो आइमोना गैया थांजोब्बाय बयबो गुवाहाटियावहाय ओमफ्राय जों दायो थांसै फुजा नायनो देलायबावनि र' एसे सासेया उन्दुबायसो फुजा नायनाया दायो सिखारगोन बे दावराव खोनाबा दिनै जोबगोनखाय मानसि जादों नामा एसे दिनै एसे मानसि जादों आरोना दाख्लिजों फैनायावहाय बांद्राय मानसि गैयामोन दिनै जादों आरो माम्मा फुजा होनो बेखौनो फुजा दाना माथो निसायासो नुलाना मानसि बुरजाथार दिनै दाहाय मोनायाव आरो जासिनबावगोनसो बे उनावसो गेलेगोन बिसोर दा मामा रिधिमा ओइ गेलेनो उन्दुनोसो ओंखारदों नांगौ माखौ लालाबाय सिलायबाय नायदों सिलाय फै खनसे थिखां फै दानाबा सानै माम जानांबाय माखौ बायनो मामा नायलाय नाय जा तानिशा उन्दुनो ओंखारदों ओंखायनोथ' दहाय माबा बेलुन नुदोंमोन ना बियो बेलुनखौ फसायदोंमोन मामा रिधिमा सानै आबैया हायाना फैद' दानाबा मारै हागोन बिदि बेरायनो आयै आं तानिशाखौ सिरि मोनजानो लुगैथारबाय तानिशा माम्मा बेनोथ' माम्मा जि दावरावबो तानिशा
Scooter. Lagan dang nih kok. Ayo mama. Cuman bayi shirt, cuma lagi. Belonku moजां मोनबाय मामा Ridhima मोजां मोनबायदां दा सासेनोबो लानांगोन ना फार्स्टनिफ्रायनो बेलुनखौ फसायखादों गोलैबाय मामा न' बेखौ Taneeshaनो लाबाय Taneeshaया दासिमबो सिखारला आइजोंआ जेसेबां बेयो मोजां जागोन मोनसेया मारिबा थायोलै लादोलै सोलायबाय Taneeshaया नायनोसै बेङाखै ने मामा Puja Durga Puja Taneesha अबाव फैदों सानदों बियो दासो सिरि मोनबाय नालाय मा नांगौला मामा नै गिटार बेखौ लानोसै बिसोर मोजां मोनोना मोजां ओमफ्राय मोजां ना बेनि लाइटखौसो माबागासिनो माबा निमकिखौ लानिब्रा निमकि जानायदो हरनि अनलाइन जानानै नायखायो जोङो आंबोथ' फुजायाव थांबाथाय बिदि जानानै नायग्रोखायो अनलाइन हबो न जानाया जाया लाबाय फुजानि नामाव निमकि जिलापि थांसैबो जोंनायखौ लाइटखौ बिराद मोजां मोनो बिसोरो दायो जाहैलायनोसै दिनैसो मानसि जानाय मोनबाय बिरादनो जोबसिगोन नालाय भिरथार दोनबाय ना भिरथार दिनैसो फुजा बायदि मोनबाय नैथिंजाय माबा हांनाय जानाय मोनलै नेनो हाया जोंहा बायरायाव दायो जोङो पेट पुजा खालामसै ना नायथिंगासिनोसो आंना बिबोनाङा बेहाय फैदों जोङो दायो जायगा मोना मोनाथाय जिरायदो ने ओरै दे Ayo, Sing-sing lima bola-bola. Papa. Foto nama Nusra. Foto kedem, foto nama Taneesha, nenek Taneesha. French fries सफैबाय राजाना सफैबाय मालाय नै जादो एटेक जोंना सफैबाय स्पेगेटि मा होनोमोन एग्लियो अलियो फुजा नायखांनानै फैबाय ओमफ्राय जोंनाथ' नोंथांमोना नुखादों सासेयाव उन्दुनानैसो नायबाय जोंना फैनो समावहायसो बियो सिखारबाय ओमफ्राय बिसोर जेबो बियासै सासेयाबोथ' माने बिराद उन्दुनो ओंखारनायनो नायनाय जाबाय नालाय आरो सासेयाथ' उन्दुनानै थाबाय ओंखायनो जेबो बियासै आरोना खालि बेलुनखौल' फसायबाय बिसोरो बेलुनखौ लाबाय बेबो बेलुना रेस्टुरेन्टाव जेब्ला जानो फैयो मोननैबो बेरफ्रुबाय
ओमफ्राय जोङो फैनो समावहाय मोनसे लानानै फैबावबाय आरोना एक्चुअली आइ बाबामोना गैया गुवाहाटियाव थांब्रबनो गोनां जाबाय बिसोरो गुनगुन मोनाबो थांफाबाय ओंखायनो जोंबो मा खालामनो मा थानो जानानैहाय फुजाखौनो बेरायहैबाय आरो बोथोराबो एसे मोजां जानानै होबाय नालाय ओंखायनो दायो आङो भिडिअखौ बांद्राय गोबाव खालामबाय थाला नोंथांमोना खिन्थाहरब्लानो जाबाय नोंथांमोननि दुर्गा फुजाया मारै थांखो जोंना बिदिनो थांबाय आरोना गेजेरावनो भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला आङो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय